बुंखाबायना भुमिकानि रागाखौहाय इनि थाखायनो भुमिकाखौ जानला मानला बखिलाबायनाङा बा बुंलाबायनाङा देन्जारसो गुदुंनि रानि नालाय गुदुङानो गरम जाफ्रुजोबबाथाय सेससो जिफोर लांजोबनो हागौ देन्था सेन्था मस्रायलाबायनो हागौ बियो बिनि थाखायनो भुमिकाखौ रागा फोजोङियानो मोजां आरोखि ना भुमिकाखौ रागा फोजोङियानो मोजां नोंथांमोननि गेजेराव आं बुंनाय जाबाय दिनैहाय नोंथांमोननि गेजेरावहाय आं शेयार खालामनाय जाबाय जाहाथे मिन्थिना थाथों भुमिकाखौ खिथुआव दा एर थाफ्लियाव दा बु नोंहा बिनि थाफ्लिया गरम जानानै गुदुङा गरम जानानै नोंसोरो जिफोर लांजोबनो हागौ नङा होनबा ने रायजोफोर थ' बिनि थाखायनो आं नोंथांमोननि गेजेरावहाय मिन्थिदों होननानै शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय आरोना आरो भुमिकाया ओरैबायदिबाव मालाय हौवा दंखायोनो देन्था बे इन्टारटेनमेन्टजोंलाय हिन्जाव लाखानाय मानसिजोंलाय बेलाय माथो गोसो थोलायनो नङा होनबा ने बिनि थाखायनो बुङाबायानो मोजां बेफोरबायदिखौ ना एसे बुंनाङा जेनेबा जेबो दा बुंलाय नङाबा जिफोर होगोन होनखाबाय ना बाजै बेखायनो एसे दा बुं भुमिकाखौहाय बै गुदुंनि रानिखौहाय नों हाखानाय नङा गुदुंनि रानिजों मिथिबाय थ' आरो मालाय बयफ्रेन्ड बा गोसथोलायनाय आमथा आमथा फान्थाव राजा दंखायोनो माने भिडिअ कलावहाय मालाय रायलायखाबाय थायोनो नै बिदिखौहाय मा भिडिअ कलावबा मा नायलायलायोबा गावसोरसो मोनथिसिगौ ना ओइ गांलाब गुरलाबफोरखौहाय नायलायलायोबो जानो हागौ ना थ' भिडिअ कलाव अनेक नायलायनो हायो नालाय बिसोर पार्सनेलनि खोथा जेनेबा गावनो खोन्थाबाय आरो ना जेनेबा नै बेफोरबायदि भिडिअ कल रायलायखायो आंहा हौवाजों आंनि हौवाया मा सानगोन नै बेफोरबायदि होनलाबायदों आरो ना ओमफ्राय भुमिकानि 100% गोरोन्थि दङ मानोना जुलि जानायदो बेबायदि फट' बा एबा सर्ट मुभि फिल्मफोरबा जेबो नङा नोंथाङा एक्ट्रिस आरो बिथाङाबो एक्टर इन्टारटेनमेन्टआ थ' फिल्मफोराव बिदि हमलायनाय केमेरा खालामजानाय जायो सोलियो खिन्थु नोंथाङा ओरैनोबा खिन्थु बेबायदिया सोलियामोन बेनि थाखायनो इन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि वाइफआ माने एसे गाज्रि मोनदों आरोखि ना थ' गाज्रि मोनखागोन जुलि जानानै बेबायदि गुबुन सेंग्राजों एबा सिख्लाजों कापोल बायदि फट' लानाय नुबा सोर गाज्रि मोनो जानो गाज्रि मोनगोन थ' दा जानांगौ दा इन्टारटेनमेन्ट वर्ल्डआ गावनि वाइफखौ माने एसे गाज्रि मोनदोंखि आरो मोनसे कल रेकर्ड खोनानो मोनदों क्रिएटरफ्रानो बेफोरबायदि नामा आखल आखुफ्रा माने बिदिनो भिडिअ बानायखांनायनि उनाव जायै लोङै दाब्बाफ्राव हाबो नामा बा बेफोरबायदिनो माने लानानै बेरायलायबाय थायो नामा दा एक्चुअलि बेफोरबायदियाथ' निस्सय साननाय फैखागोन जेरै नालि ब्रादारनि हिन्जावाहाय साननाय फैदों बे फट'खौ नुनानै आरो सानखागोनबो नङा होमबा मानो होननानै बुङोब्ला जाय हिन्जावा गावबा गावनि फिसायखौहाय जोथोन लायो बे इसेयावनो माने गावनि फिसायखौ बा हरला सानला न'आव हाबफैयोब्ला निस्सय आंनि फिसाया सोरबा हिन्जावजों लाइन मारिहैदों नामा आंनि फिसाया सोरबा हिन्जावखौ लाना जौफोर लोंहैदों नामा अबेबा बेरायहैदों नामा निस्सय माने गावबा गावनि हिन्जावा बयबो सानखागोन आरो बेलाय एक्चुअलि नुबावलायनाय फट' गोबालायनाय नुबावलायनाय फट' दा बेफोराव साननाया बांसिन जासिनखायो आरोखि बयबो मिथिगौ जेनेबा भुमिकायाबो बुजिगोन आरोखि जुदि फिसाय थाखानायमोनब्ला फिसाय थाखानानैबो जुदि गुबुन हौवाजोंहाय बेफोरबायदि बाबथाबलायोमोनबा निस्सय भुमिकानि फिसायाबो बे फट'फोरखौ नुयोब्ला दुखु मोननाय फैगौमोन दा मेन बाथ्राया जाहैबाय सानैनि गेजेरावहाय मोजाङै मिलायलायबानो जाबाय नाथाय जोङो मेन बाथ्राखौ बुजिनाया मोजां माने ससियेल मिडियायाव ओंखारोबा माखासे डिसिप्लिनखौ मेनटेन खालामनो रोंनांगौ आरोखि नोंहा डिसिप्लिन गैयाब्ला नोंहा जेबो गैया मानो होननानै बुङोब्ला जोङो बयबो पाब्लिकजों दैखो हरजानाय सासे सुबुंसो ससियेल मिडिया होननाय माने पाब्लिकजों अनसायजानाय दा निस्सय नोंथांमोनखौथ' बिराद मानसिफ्रा फल' खालामो नोंथांमोनखौ बिराद अनसायो नाथाय जों बायदिखौ अनसायाब्लाबो जों जेबो फाजिया अनसायलागि दा अनसाय नाथाय मोजां समाव फैयोब्ला सानसे समाव सानसे माने अनसायजानाय जागोन नैबेखौल' जों साननानै थायो नाथाय बेवहाय पाब्लिकफोरजों अनसायजानाय होननाय लोगो लोगो बेवहाय माने गावबा गावनि केरेक्टारफोरखौ थिग खालामनानै लानांगौ जों गोबां गथ'फोरखौ नुबोबाय फंबाय बिनानावमोनखौ बे मा मुंलै बे नाफाथिनिया भुमिकाजोंलाय मानो फट' खेबना लानांगो फाग्लानो नोंनिया बाजैयानो जा समायनाखा बे थैगोलै नोंदो दाथ' माथो नोंनि बे माबाखौ मा होनो बिमाखौ माथो खानाय हमनानै बुद्रुनो ओंखारदोलै भुमिकाया बुद्रुबा बोरैबा जागोनलै फंबाय आं खोनाना बोरैबा मोनदोंब्रा मानो बिदि जायोलै नोंसोरो आंथ' खोनानोसो मोनबाय थादोंमोन बै सोरनिबा हिन्जावा खारनाय मा खारनाय बेफोरखौ खोनानानै बिराद असान्थि मोनोलै आरो दा नोंनि मा काहानि जालायखो फंबाय नों बिदि बेरायनांलालै मालायजों फट' खेबजानाङा मा खेबजानाङा बिसोरो माने एसे फेमास जानाय नुबाथाय ना फरायना लानो नागिरो बे भुमिका लावरागा बादों बे नोंनि बिमायानो समायनालै फाग्ला नाङाबा आंनो हरलै फनखौ बायना लायगोन आं
बे फंबाय नोंबो आंनि भिडिअखौ नायदोंबा ना जास्ट फानि खालामदो आरो ना थेवब्लाबो आरो नों बिदि गिदिंना आरो आंनिबा नों गाज्रि मोनालै आं बुंनायखो माने नों इदि फट' सट' लाजानाङा आरो बोरैबा लानाङा माने गासैनिबो हिनजावा माने गाज्रि मोनखायो सेंग्रा समाव जा बेरायबाय दा इदि हालियाब्रा मालायजों फट' खेबजानाय मा खेबजानाय जोंनियाबो देन्जार माने जोंनियाबो इदिनो बिराद दाउट खालामो मा खालामो मालायजों एसे फट' लानायाथ' बादानो बोरैबा ओइ आगै बहा थांनो होननायखौनो बा दे भुमिका बाल्थिं नोङो एन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि हिनजावखौ रागा जोंना मा जानो नोंबो बिनि जायगायाव थानायमोनब्ला नोंबो दुखु मोनगौमोन रागा जोंगौमोन हमना ला नों हाबा जाबाय हाबा जानायनि उनाव नोंनि हौवाया सोरबा सिख्लाजों सोरबा हिनजावजों बाराव हरनि समाव जौ लोंलायनानै गोबा गोबा सेलफि लायो गुलि सोरबा हिनजावजों थांलाय फैलाय खालामो अब्ला नों मा सानगौमोन नोंबोथ' रागा जोंगौमोन दुखु मोनगौमोन नङा होमबा सेलफि लानायनि एबा फट' लानायनिबो गोबां सिमा थायो नाथाय नोंसिना सिमा बारबाय बियो हिनजाव दङ होननानै नों मिथिखानानै मानो लाय होनांगौ लाय होबा लाफाखायो आरो एन्टारटेनमेन्ट वर्ल्डआबो हिनजाव थाखानानै एफा मोजां हिनजाव मोननानैबो मा मालायजोंलाय गुलि सिथाब बारफोरावलाय फट' लायलाबायनांगौ नोंसोर बबेयाव लोङो जायो जा ससियेल मिडियायाव बेफोरबायदि दिन्थिनो नाङा भुमिकायाबा गावनि गोसो थोनायखौसो रागा जोंजानो गेलेबावो मालायनि संसारखौबो बा